चेनेल फिल्मखौ आंनि बेगेल चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंना अनारा माने फुजा होफैनो नागिरबाय बिस्वकर्मा बायदियानो लहा फुजा ओमफ्राय दुर्गा फुजायावसो बिसोर लहा फुजा खालामो आरोना नोंथांमोना इन्ट्रेस्ट जोबजासिम नायबानो जाबाय थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै ना मा होनो नै बै बोराया जाहैबाय जोंनि अनार गिदिरनि बिफा आरो मा जोङो दायो दै लांना हैसिगोन आरोना दायो नै कार गंसे फैजेनबाय अनार फैबायनो दाना अनार फिसा फैबावबाय आरोना बे जाहैबाय अनार गिदिरनि बिमा आरोना लोगोफोर दानिया फुजाखौ खालामसिगोन आरोना हनुमान मन्दिरखौ खालामग्रोसिगोन फार्स्टआव अपने आगदावनि ओम लागायजोब्बाय नै लोगोफोर आंनि जेसिपियाव आरोना दानिया थालिर बिफांखौ आंनि जेसिपियाव लागायसिगोन आरोना जेसिपि आधा कट करो वो बाइक के लिए चाहिए ना इसका है वो व्हीकल है ये कंपनी का है इकडे आदिला शुद्धवाय शुद्धजल समृद्धित्वं सकलव्याघ्र शत्रु दुष्टि पीड़ा परिहारार्थं धन अदे कल्चर पुड़ी दिया जोंना बाबाया खुमब्रा देखावसिगोन आरोना लोगोफोर माने बाबायाबो सालायो नालाय मेसिनखौ ओंखायनो बाबाखौ फुजा खालामहोदों आरोना जोंनि अनार गिदिरा देखो कैसा कर रहा है बे अनारजों थाफैनाया जाहैबाय बिनि बिसि आरोना मेदाम जोंबो लासिगोन आरोना लोगोफोर फुजाखौ नोंथांमोना नुमासो जानांगौ रावबो खेबग्रा गैया नै आंहा खालामखांबाय दा सनिया खालामगासिनो आरोना दा बाबा खालामसिगोन जोंहा मामि जाजोब बानायखांबाय आरोना दानिया जाहैबाय अनार फिसा आरोना अनारनि फंबाय बाबा आरोबाव देखावसिगोन आरोना आरोबाव एक और चांस दे रही है पापा को करना पड़ेगा ना बॉलिंग स्टार्ट दानिया जाहैबाय जा खरा आरोना लोगोफोर गासिबो सा थांजोबदों आरोना दहायना एकदमबारे जाथाराखैमोन नालाय दायो जाहैबाय मेसिन सालायबाय आरोना फुजा होखांनानै माइखौ दानिया सानजा जिसिपि सालायसिगोन आरो नामा जिसिपि सालायनो थिनदों आरो नामा नैबे गाहायाव लेबु होनायखौ जोबगोन आरो नामा फिस फिस जाजोबगोन बे लेबु होनाया गाहायाव लेबु होनाया दानिया लिफ्ट माबाय आरो नामा सन्ध्या दासो जाबाय मोनसे राउन्ड खालामबाय आरो मा
नै बिसोर नायगासिनो अनार बिसि ओमफ्राय बिसोर गासिबो नायगासिनो आरो ना मा सानदिया सालायनायखौ नै सुइट लाना फैगासिनो आरोना बाबाया अनारा नै दुर्गा फुजानि बनास होलांदो आरोना फैसा नै दायो जोंहा अनारनि लोगोफोरनो सुइट हैनो नागिरबाय आरोना एसेसो मुरि होदेरो आरोना सुइटजों लोगोसे जोंहा दायो सुइट जासिगोन नै लोगोफोर अनार होलांनायखौ नै सुइटआ लोगोफोर टेस्ट खालामसै आंनो फार्स्ट टेस्ट खालामगोन आरोना गोथाव लोगोफोर सुइटआ माने जा गोथावखा ओमफ्राय बेखिनिमोन भिडिअ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनलायलायनोसैलाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो अननानै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ मोनलायलायनोसैलाय बाय बाय